बिथांखौ बयबो सिनायखायो ने आरोबाव बे समखौ बिथांनो दसे सम हगारना होनांगौ हिन्जाव गोदानखौ फसायना माने हेल्दिथार बिदिखौ लानांगौ औ नोंला थैथोआ माथोआ जाहैयो ब्लाड ग्रुपआ मिलायदौआना औ नि भिडिअ नों बानायना हरदों थां सुरज टाइटेलाबा मामोनथाय नार्जारि औ जे हिन्जावखौ मोनदों मोजां जिनिसखौनो मोनबाय आं बेखौ सानो मानोना बोसोन बिजाबनि 18नि बायसआव होनदों नोंनि मोजां हिन्जाव मोननायानो मोजां जिनिस मोननाय बायदि आरो फोरबोनि नोंखौ अननायनि सिना बेनो होनथारदों आरोखि आंबो एसे माबाबाबो फरायलाबायो नालाय दा बेनो आरोखि मोजां जिनिसखौ दिनै बियो मोनबाय ओमफ्राय जेन' बे जिनिसखौ खोमाना लाया आरोखि गुबुना दा ओंखायनो खावलायबाय बिथां सुरजखौ जायजों दिनै जुलि जाबाय थैस' थांस' थैजासिम थादो आरो हिन्जाव गोदानखौबो खावलायबाय जेन' हाबानि उनाव गोदाव सोराव साना आरोखि आंहा बेनोखासै होननानै थादो एसे बुलिया बुजायो नामा साव होनदों नायनो मोजां हिन्जावा आरोखि जायनि आखला गाज्रि बियो नायनो मोजांब्लाबो अमानि गन्थङावनि सना बायदिल' होनदों आरोखि A beautiful woman who lacks discretion is like a gold in a pig's snout. औ आखल गाज्रि हिन्जावा नायनो मोजांब्लाबो बे अमानि गन्थंनि सना बायदिसो आरोखि दा आं सानो सुरजआ मोजां हिन्जाव मोनबाय मोजां आखलनि हिन्जाव खिन्थु जुदि आखला थिग जालाङोबा जालाङाब्ला आरोखि बे अमानि गन्थंनि सना बायदि जागोन आरोखि औ बेखौनो मेनि कंग्रेचुलेसन्स बिथांमोनखौ आङो दा दोंसे गान खनबाय खननोसै आरोखि खनबाय नङा स्केल जि खेमथा माने दानि जुगाव गोबांना आं मिथिया माने बिदि जाखो आं सानो नबनि आमोलनिफ्राय गाज्रिसिन जासिनबाय आरोखि बोथोरा ओरैबायदि गाज्रिसिन जाबाय बुंजाला आरोखि दाखालि फेसबुकआव नुदां सोरबा इन्जिन बसुमतारिनो ना माने इन्जिन नंगौना नङा बिहामजो मोनबायनो बिजामादैबो मोनबाय हिन्जाव लानानै खारबावदों आरोखि गोगोम उसुबिदा खोनायो समाजाव बिदि खारनो नाङा बिमा खारनो नाङा मालायनि सम्पतिखौ लजानो नाङा आगाय खावगोन बयबो खारनो नाङा बिमा खारनो नाङा मालायनि
với hữu hoa chân thẳng pha pla bơ mà la ba